दाउरे दानस्रि थुसुरबाय नालाय अर मा नुदों खाथियाव आं नायलाय माथो खाथियाव फैब्रा गिनाङाथ' लोगोफोर बेरे हाबनो थांनो नागिरदों आं दा ओइ लोगोफोर लिंहरदों नायलांबाय था भिडिअखौ र' गारि बहननो नागिरदां नै हारसिंसो केमेरामेनबो गैया ओइ नैयाव डिजेल लाखाबाय सिखांबाय लाबाय सलायलांबाय आंगासिनो आं र' Hey, आंथ' मोनफैबाय मानसिफ्रा ओइथिंसो दंहैयो बारिथिं बबे जरावथाय बबेबा बे जरावनो जागोनदां बबेथिं माबा बैथिं जागोनदां ना बे बारियावसो फैग्रोथोंसै र' मानसिफ्रानो ओइथिंसो दंहैयो बैयाव थिखिनियाव माबा दं सिला सिला बानानै दं बेखौ गावनो नागिरदों बिसोरो ओइनो फोनां हागोन ना फाग्लाफ्रा फैग्रोथोंसै र' होमबा आंथ' मोनफैबाय नै मनायाव द्रामाव डिजेल लाबोबाय जिस्रियाव सोमनानै सावनोसै दा नायलांबाय था र' फैग्रोथोंसै बिसोरो अबाव आंथ' नुवाखै आंखौ लिंहरदोंल'सो फन खालामनानै भिडिअ खालामसैलां होननानै खालामबोदों र' दा नायलांबाय था लोगोफोर दं बिसोरखौ नेथ'नोसै आं सफैबाय बिसोरो नै अबाव नुदों होनदों नायनो र' दिनखानासो जागोन हाब एफा लांदांखौ नुवाखै फाग्ला एफा गिदिर हाब बैनो गिदिरथार माथो नै जा गिदिरै खाथियाव आं नायलाय माथो आं देन्थालुमोनसो माइनिसो दं नंदोंमोन ओमफ्राय लाबोदो खवारियाव अ दिनै बल्दाराव थांसिगोन देन्थालुआ दानगासिनो दं गनाव जिस्रि खानानै डिजेल सोमनानै सावनोसै हा आया सलायखौ गारबोखो ना माखो आंलाय सलायखौ गारबोखो ना माखो फाग्लासोलै आंबो मानसिया हा इयावनो दं गारियावनो लायथां लाना फैथां सेरनैसो ओंखारबानो जाबायलै अहा एन्जरा बेसे गिदिर माथो मा फिसा दं नामा मासे मोनबायानो माथो एन्जर जानानै बुनाया फेन्दा बायदों बुन्दा नै आसला एन्जर मासे मोनखाबायानो मोनसेल' नैलै अबाव थाबाय ओइ नै अबाव हाबसोदों नै बायदों हारा बायलायबाय नै आथिङा
जिस्रिखौ फानलाय गन बिजौ बे गन गोथांआवनो थाव लुबाय नै डिजेल होखावबाय थावाबो मिक्ससो जाबाय मबिल मा गियार आं गियार सुनायसोमोन ना बे ड्रामखौ नालाबा थाव लायनो होननानै जानो हायाबासो मोनामनानै मोनामो नामा सेरावल'सो हरगोन ना इयो अरखौल'सो हरगोन दा सावग्रे जानसिखायाखै दानसिनो थ्रुब सरबाय नालाय अरखौ ब्लाव ब्लावनो ओयावनो जिसो बे मोनसेल' बेनो बेसे गोबाव खामगोन इले मा नुदों गायावनो नै इलायनिफ्रायनो मोनहायो दिनखाना दिनखाना ना मा होनो दिनखाना साननि खाना दाफोर जानो हालै जोंहाबो सावसै गासिमोन सावसिगोन गंनै जिआव खामसै एन्जरबो दंखायो नै ओरै खाथियाव फैब्रा बेखौ गिनाङाथ' होबाय लागाव ओंखाराखै नामा सावखावबाय ओंखारदों ओंखारगासिनोलै ओइलाय बिमाया इलाय थैखाजोबसिगोन ना बासायानो खामजोबखासिगोन इले होबाय हाला बियो बिमाया मासे बासायला सेरनैसो जागोन जायालै जागोन बारगोनसो गिदिरथारना दाबायदियावथ' उरायनाङालै दाबायदियावनो माबा फागुन मासावनो जायोमोन जों ओंखायनोथ' जों खनसे हाननाया फागुन बारलायनायसोमोन ना खामबाय फागुनावनो जाखायोलै दालाय जिगाब खारजानायलाय जोंनि जिखुनु इदियाव गिदिर जायोलै मोनसे बिरख्लायमोन थाफैलायबा जागासिनो ओरै बाराया खामजोबगासिनो ब्रा बेनोथ'ब्रा जोंहा आं हानदोंमोन इयावथ' टेम्पराव नुदोंलै आं बिराद नुबायना आं बिरखानायखौ आंबो बै दावान बारियाव मोनबाय थायोमोन ना एन्जर मासे मोननानै दं इनि बुन्दालायबावसो जौ लाना आंलाय बेखौ मोनबा जौ लोंलाबायनो आंलाय मालाय आंबा लोंला बै मासे दङ बिमाया सिरिजोब्बाय नों बिमाफ्रा बै बासाफ्राव माबा रुंनो लागाया बिमा गोजायै नै बिमाया बायदि सिरिजोबखो जिगाबजों सावनाङा मालाबाबो ओइ डिजेलजों बिराद मोजां जायो जिगाबा फुरमुर खामसै थानोसै बिमाखौ नायबाय नै गासिमोन नै गोजा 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 खननानै जाजासिन जाबा गैला खोमालै होनलायलाय दानसुदो थैजोबखाबाय नै गोजौनि मानि गैलाथ' मासेबो थैजोब्बाय साइडनि मानि आं एरखाहरबावबायसो जोबलि बारा होनांला हालाथ' गाबोगोनसो गाया बै बुस्थुआ गाया एसे दंना गैयालै नुखाबाय दा खाथिथारै नै आखाइजों मोनासिगोन सिरिजोब्बाय बिमायैनो गैला बियो नै डिजेलजों सावनाया नै गोमोरनो रोङा औवा गोथाङाव नै बिदि औवा गोथाङाव लादो जिखौ फानदो डिजेल सोमदो होखावदो ओरैल' सावबाय था एसेयासो दा नांबावगौबा जाबा देथार' जासि होखावब्रा हमलाबायना गारहर सुआ हाबखाया माथो नोंनाव बुस्थुआ बै बिफाङा मोनाखै नङा
गिदिर बुरजांसोला जाना बहुतल' लाय नुगिरिया बेनो नै उदै माबा उदैया आं नुगिरि नुगिरि सावगिरि जागिरि बिथा दानसिगिरिबो जागिरिबो नुगिरियालाय बैयाव दाना बोसोरलै माने दाना सावगिरि दङ जागिरि दङ ओमफ्राय नायगिरियानो नायगिरियासो गासिमोन नायगिरिया आंहासो मोनाफुगोन मोनलायलांबाय दुस्थ'ना नों सावगिरिना नोङो आंना नैबेसो आं जाया बेखौ आं मोनखाबाय इदिखौ खोलोबबोसो थागोन हाथ खोलोबसो थागोन होनबालाय थाबजुना दंनाया गोथांबो दंबोसो दां है हाला बियो थैबाय बियो 6थासो थागोन दैलावसो मोनजायोलै दाना बै दालाय मोनसेखौ दानो दं जिमाया थबानो सिरिलांबाय ए सिरियाखैबा लासै मोजां लासै बोख्लायदो ए सिरिजोब्बाय नै थबा बोख्लायदोलै खननांगोनथ' थबा सिरिबाय समावबाय थानांला नाम सिरिबाय ओरै बोगोन बैखौ दालायखौ हाहरबा फैगोन ना फैया ए सिरिबाय गैलालै थबाथ' खनजागोन र' खर' गैया बोफायदो ओरै बोबोलाय ओइ गोजौ हायनानै अयाव सिरिजोब्बायलै ओइ दोद मैनासबाव ओइ मैनासबाव एरलाय दालायनो बालांनांगौ दालायनो बालांनांगौलै मैनास दंलै नै जामु गम सालायखौ दानसै बै बिजौखौ दानसै थबाथ' दंमोनलै सब दङ बैयाव हाहरदोब्रा बेन्दोंखौ हाहर हा दाना हाहर बोरै अरेन बाला अजनथार नामा दानसिदोब्रा सब दंमोन ना दानसिदो लाय सिखाया ए गासिगोन खामानिखौ लायो लांजानाय खनलाय थबा मा बिलाइ लाना खनदोब्रा नों लारमोनदार बिलाइजों लाना हो बोरै खननो आंनिया खाजाया दं माथो लामनो मानो जानो बायो नोंलाय आंनि बुस्थु नालाय बे हैयाव हास' बिमा दङ बिमाया बबावबा गोथां दङानो देरहांनायसो लोगो बेनोब्रा बे बिमायानो मेरला दं बेबायदियानो थादोंलै ओरै थिगावनो हाननांगौ 7था दङ 7था ला बिमायाव बबावबा थांगोनलै दाबो सिंनिया खामाखैना गोथां दङ ओरै थुथिंदो लाथिंदो बिदिनो लाना इथिंबा थल' थल' गलांबायसो थागोन माथो उल्था लाब्रा ए गजोब्बाय नै उल्था ला उल्था लाबोबाय नै सावनो गिदिर थबा रुङाखैनो बारा बिराद थब दं गिदिर गिदिर थबा बे आंल'रा निजों एखेयानो बख'खांजोब्बाय सेरसे जागोनब्रा जानायालाय सेरसे जागोनलै मबाइलाव भिडिअआवथ' बोरैबा एसेल' बायदि नुयो लाइभलियाव दंबावो
माखासे नैबाव दंबावो गैलालै आरो ओइनै सावगासिनोबाव गैयिखौ जानायखौ होबाय थालालै नोंसोरनो दा जानायखौ नायबा लुगैगोन नोंसोरो मिथिबाय नायनांला नोंसोर दे